सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय मोनसे मोजां आपडेट लानानै फैदों, जाय बिथांमोना मन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किम बिजनेस मावनो सोनाय 10,000 रांनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों, मानो होनोब्ला जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जइन ग्रुप दं, मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियानाव नोंथाङा जुदि एप्लाइ खालामनानै दोनदोंब्ला फाइनाल महिला उद्यमिता अभियान स्किमनि डिस्ट्रिक्ट वाइज आरो समस्ति वाइजनि मोनसे गोनांथार डेटा लिस्ट ओंखारनानै फैबाय। नोंथाङा नायनो हागोन गावबागावनि डिस्ट्रिक्टआव बा नोंथांनि बे समस्ति वाइजआव खैजोन मानसिया एप्रुभ जाखो आरो खैजोन मानसिया रिजेक्ट जाखो, नोंथाङा बेखौ गावबागावनि मबाइल फनजोंनो नायनानै लानो हागोन। दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव आं नोंथाङा गावबागावनि बे जाय बिथांमोना मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों, नोंथांमोना गावबागावनि एप्रुभ जानाय बा रिजेक्ट जानाय फाइनाल नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि लिस्टखौ बोरै चेक खालामनो हागोन बेनि प्रसेसखौ देखायहरगोन। आरो गोबां मानसियानो सोंहरबाय दं रां सोनायनि बागै। रां सोनायनि नोंथांमोननो आं आपडेटखौ सिगांनि भिडिअ होखांबायमोन। फार्स्ट इनस्टलमेन्टखौ नैबे 1 एप्रिल, बारा गोबाव गैथारला, 1 एप्रिल जानाय लोगो लोगोनो जाय बिथांमोना नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों, नोंथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्ट रांखौ मोननो हागोन। दानिया जोङो मस्ट इम्परटेन्ट मोनसे रां सोनायनि आपडेटखौ नायबावगोन। बेनो जाहैबाय गोबां आइजोफोरा गोनो गोथो जागासिनो दं रां सोनायनि डेटखौ लानानै, रांखौ माब्ला मोनमारगोन। आं नोंथांमोननो दाख्लै भिडिअनि जोहै मोनसे आपडेट खोथाखादोंमोन। मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ अनलि जाय बिथांमोना सिडली बिधान सभा समस्तियाव गोग्लैयो बिथांमोनाल' फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनग्रोनो हागोन। बेनि उनाव आसामनि CMआ बुंदों आसामनि प्रत्येक समस्तियावनो सम लानानै बिथाङा मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि जाय बिथांमोना एप्रुभ जाबाय, बे स्किमनि थाखाय सायख'जाबाय, बिथांमोननो मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ हरनायनि बाथ्रा बुंदों। बे 10,000ल' नङा, बेनि उनाव नोंथाङा जुदि बे रांखौ, नैबे 10,000 रांखौ नोंथाङा जुदि मोजाङै खामानियाव बाहायनो हायो आरो नोंथाङा बेनिफ्राय गोबां मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय गोबां रां नोंथाङा मोननो हाबावगोन। दानिया जोङो नायगोन नोंथाङा गावबागावनि फाइनाल लिस्टखौ बोरै चेक खालामगोन। मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि डिस्ट्रिक्ट लेभेल बा नोंथाङा गावबागावनि समस्तियाव खैजोन मानसिया एप्रुभ जाखो, खैजोन मानसिया रिजेक्ट जाखो, नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो, जोङो दानिया बेनि प्रसेसखौ नायनि। नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो हायो। दानिया जोङो नायगोन नोंथाङा गावबागावनि बे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमाव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनानै दोनदों, बोरै नोंथाङा गावबागावनि लिस्टखौ चेक खालामनो। नायगोन महिला उद्यमिता अभियान स्किमनि फर्म एप्रुभ जानाय आरो रिजेक्ट जानायनि बिग आपडेटखौ नोंथाङा गावबागावनि मबाइल फननि मददावनो चेक खालामनानै लानो हागोन। नोंथांनि डिस्ट्रिक्टआव खैजोन मानसिया फर्म होदोंमोन, बेसेबां मानसिया अलरेडि एप्रुभ जाबाय बा खैजोन मानसिया रिजेक्ट जाखो, नोंथाङा नायनानै लानो हागोन गावबागावनि मबाइल फननि मददावनो। बेनि फाइनाल मोनसे डेटाखौ अनलाइननो आपडेट फोसावनानै होनाय जाबाय। दानिया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन mmua.in, नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। नोंथाङा डाइरेक्ट नैबे पर्टेलाव हाबनानै चेक खालामनानै नायनो हागोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि गाहायाव होनानै दोनखादों। नोंथाङा डाइरेक्ट लिंकआव थुबाथाय नैबे पर्टेलाव हाबनानै चेक खालामनो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान। बे पर्टेलाव नोंथाङा हाबनानै गोबां इनफरमेसनखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। बेयाव इलिजिबिलिटि क्राइटेरिया होननानै दोनदों, राङा बेसेबां हाबगोन, नोंथाङा बेयाव नायनानै लाबानो जाबाय। फार्स्ट इनस्टलमेन्टखौथ' नोंथाङा मिथिखायो, महिला उद्यमिता अभियान स्किमनि फार्स्ट इनस्टलमेन्टआ नैबे 10,000 राङा हाबगोन। दानिया नोंथाङा बे लिस्टखौ नायनो थाखाय, एप्रुभ जानाय रिजेक्ट जानाय लिस्टखौ नायनो थाखाय नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों 3 डट। बे 3 डटआव क्लिक खालामबानो जाबाय। 3 डटआव क्लिक खालामनानै नैबे एनालिटिक्स नुनो मोनदों, बे एनालिटिक्सआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन।
एनालिटिकआव क्लिक खालामनानै नोंथाङा नुनो मोन्दों नैबेयाव मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनि बेयाव डिस्ट्रिक्ट वाइसनि डेटा होननानै दोनदों बेयाव नैबेयाव नुनो मोन्दों गावबा गावनि डिस्ट्रिक्टआव नोंथाङा दानिया चेक खालामनानै नायनांसिगोन आसामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि बेयाव डेटाखौ होनानै दोनदों नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बेयाव नायबानो जाबाय नैबेयाव मोनसे आङो डिस्ट्रिक्टनि नोंथांमोननो आपडेट खोथाहरनि नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टआव टटेल फर्मखौ बेयाव कालेक्ट खालामदोंमोन 97,526 टटेल बेयाव एप्रुभ जादों फर्मा 85,571 मानसिनिया एप्रुभ जादों आरो रिजेक्टआ नैबेयाव रिजेक्ट फ्रम रिजेक्ट नैबेयाव रिजेक्टआ जादों 11,955 बेबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन दानिया डिस्ट्रिक्टआव नायखांनानै नोंथाङा गावबा गावनि समस्ति वाइस डेटाखौबो नायनो हागोन गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि नोंथाङा नैबेयाव डिस्ट्रिक्टआव थुनांगोन आङो नैबे मोनसे डिस्ट्रिक्टआव थुनो हानि चिरां डिस्ट्रिक्टआव आं क्लिक खालामनानै होबाय दानिया नोंथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि नैबे LAC वाइस नैबे समस्ति वाइसनि नोंथाङा बे फर्म आपडेटखौ नोंथाङा नायनो हागोन एप्रुभ जानाय रिजेक्ट जानाय नोंथाङा बेयाव नायनो हागोन नैबेयाव ब्लक चिरां डिस्ट्रिक्टनि बे ब्लकआव नोंथाङा नायबानो जाबाय गावबा गावनि ब्लकआव बेसेबां मानसिया बेयाव फर्मखौ साबमिट होदोंमोन खैजोन मानसिनिया एप्रुभ जाखो खैजोननिया रिजेक्ट जाखो बेबायदि नोंथाङा नायनानै लानो हागोन नैबे बर' बाजार चिरां डिस्ट्रिक्टनि बर' बाजार ब्लकआव टटेल फर्म होदोंमोन 27,336 बेखिनि मानसिया फर्म होदोंमोन बेनि उनाव फर्मा एप्रुभ जाबाय 22,821 बेखिनि मानसिनि फर्मा अलरेडि दा नैबे फर्मा एप्रुभ जानानै दं आरो रिजेक्ट जादों 4,515 बेखिनि मानसिनिया रिजेक्ट जादों नैबे रिजेक्ट जानाया मोननाय नंला नैबे एप्रुभ जानाया नोंथांमोना रांखौ मोननो हागोन बेफोरबायदिनो नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन नैबे गावबा गावनि मबाइल फनावनो मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किम पर्टेलाव फैनानै दानिया नोंथाङा रोखा जाबाय बेबायदि लिस्टखौ बहननानै होबाय फार्स्ट इनस्टलमेन्टखौ नोंथाङा मोननो हागोन नैबे 1 एप्रिल जानाय लोगोनो मोननो हागोन बे रांखौ अनलि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ सिडली समस्तियावल' सोग्रोनायनि बाथ्रा बुंदों सिडली समस्तियाव जाय बिथांमोना गोग्लैयो बिथांमोनाल' बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि फार्स्ट इनस्टलमेन्टनि 10,000 रांखौ नैबे 10,000 रांखौ एप्रिलनि 1 जानाय लोगोनो नोंथांमोना मोननो हागोन उनाव आसामनि प्रत्येक डिस्ट्रिक्टनि समस्ति वाइस महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ सोगोननि बाथ्रा बुंदों बेनि माबाफोर जुदि गोदान आपडेट फैबावो नोंथांमोननो भिडिअनि जोहै शेयार बानायगोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ